नै दायो फिथा गुन्दैखौ लगायना लानोसै एसे लगायबावगोन लगायखानोसै आरोना दैजों लगायनोसै हालोद खाराब लोगोफोर नै सेस खामजोबबाय। हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल दिनै फुंबिलि ओमफ्राय गोबावनि समाव दिनै भिडिअ लाबोदों आरोना ओमफ्राय आङो एंख्रं संनो नागिरदों एंख्रं आं जों देखायलांगोन। नै दायो फिथा गुन्दैखौ लगायना लानोसै एसे लगायबावगोन लगायखानोसै आरोना दैजों लगायनोसै थाव ओमफ्राय दै फिथा गुन्दै लगायबाय ओमफ्राय सावनोसै आं र' नायलांबाय था दैया एसे बारा जाबायलै लायबावनो र' हाट कबिरा फैगोन आंनिया दानना हो गिरा बेथ' यार स' नै दायो सावनोसै लोगोफोर थावखौ इदि होग्रोदो एसे ओमफ्राय इखो गल गल लगायनानै एसे लानानै इयाव ओरै होदो होमबानो ओरै खालामदो गुल ओमफ्राय खोबना होदो जाबाय एबाराव अर सुदो एसे खामहोदो होमबानो जाबाय। नोंथांमोनाबो ट्राइ खालाम आं बायदि बे मोनसिगोन र' दसेनि उनाव थाव गोथांबो लानांगौ आरोना एसे खामहांबायानो नै अर सुनासो संदों आं गेस गैया दुखिया जिबन सोनो हाया मोनथारसिगोन बे लोगोफोर र' हालोद खाराब लोगोफोर नै सेस खामजोबबाय अरा बारा जाबाय लागाव एबारावबा खामला बे अर गोजौ होबानो खामोलै लोगोफोर बिराद अर होआबाबो आरो गोबाव लायो अर गोमोरलायबायलै दासो जादों आया केमेरायालाय मा ब्लार जाजोबदों आंनालाय
बारा गोबाव दोनजायालै खामथाबजोबगोनसो बे आयौ हालोदा माबायदि जाना दङ जाबाय लोगोफोर नै वाव गोमो नुखादों दे मबाइलावसो गुफुर नुदों लोगोफोर जाथाव जाथाव गोथाव गुलानो जासै नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर बे फिथाखौहाय फिथासोना सिथावसो होनो जाबाय दा नै लोगोफोर मबाइलावहाय बेलेग बोरैबा नुदों गुफुरफोरनो ओमफ्राय इथिं लावदुमबो बनायदोंमोन बे जाबाय लोगोफोर बोखांनो नागिरजाथारालै मासे दोनहरसै आरो होबावसै मोनसे होबावसै डेन्जारलै गोदोर जाबाय इयो बिराद गोदोर जाबाय खोबग्रा थोगोन ना थोलाथाय गैलालै खोबग्रायानो थोला नामा जाखो खोबग्रायानो थोलायला अरबो गैला जोंबाय बिदिबा भिडिअखौ बेसेबां दोननोसै लोगोफोर जास्ट ओरैनो थास्लाय बनायदोंमोन आरोना आङो बेखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ बिदिबा भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय बाय बाय